हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आं नैबे भिडिअनि गेजेरजों मिउजिक भिडिअ आरो शर्ट भिडिअनि आपडेट लानानै फैयाखै। लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, आं बिथांमोननि डिटेल्सफोरखौ लास्टआव बुंनानै होगोन। लोगोफोर, आंनि चेनेलाव गोदानब्ला आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो। लोगोफोर, नोंथांमोना सोरबाफोर इउटुब चेनेल बायनो नामा? नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों बायनानै लानो हागोन। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बे चेनेला मनिटाइज जाखानाय आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय गोबां डलारबो दंखायो। नोंथांमोना सोरबाफोर लानो गोसो दङब्ला नोंथांमोना बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। आं गिबियावनो खावलायो लोगोफोर, नोंथाङा जाय भिडिअआव नायबाय थादों बे चेनेला नङा लोगोफोर, गुबुन चेनेलसो आरो बे चेनेलाबो आंनि नङा लोगोफोर। नोंथांमोननो आं स्क्रिनाव होनानै होगोन बिथांमोननि नाम्बारखौ। नोंथांमोना बिथांमोनजों रायलायनानै बे इउटुब चेनेलखौ बायनानै लानो हागोन। लोगोफोर, बिथांमोननि नैबे स्क्रिनाव नुनाय नाम्बाराव नोंथांमोना वाट्सएप एबा कल खालामनानै नोंथांमोना रायज्लायनानै लानो हागोन। आरो आं बे नाम्बारखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना मोजाङै रायज्लायनानै जुदि लानो गोसोब्ला नोंथांमोना लानो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। जुदि नोंथांमोना गोसोब्ला नोंथांमोना बे चेनेलखौ बायनानै लादो आरो नोंथांनि लोगोफोरनो मिथिहोनो थाखाय नोंथांमोना शेयार खालामनानै होदो। गोजोननाय थागोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे भिडिअआ बेखिनियानोसैमोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ आंखौ बानायनो थिननायलाय आं बानायनानै होबाय। नोंथांमोना जुदि गोसोब्ला नोंथांमोना बायनानै लादो आरो बिथांमोनजों मोजाङै सावरायनानै लाब्लानो जाबाय लोगोफोर।